लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बर'नाय जाबाय अरुण'दयनि रां हाबै साफ्रोम मोनगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे लेटेस्ट आपडेट ओंखारनानै फैदों। नोंथांमोननि गोबाङानो कमेन्ट खालामदोंमोन अरुण'दयनि राङा पेन्डिं जानानै दङ, माबोरै मा खालामनांगोन, आरो सोरनिबा सिगांनि माखासे दाननि रांफ्रा हाबदोंमोन नाथाय उनाव गोबां दाननि रांफ्रा बेंक एकाउन्टआव हाबाखै, बेनि थाखाय मा खालामनांगोन बायदि बायदि। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि बैफोर सोंनायनि फिननायखौ होनो थाखाय नाजानाय जागोन, मानोना रायजोनि बैफोर जेंनाखौ सुस्रांनो रायजो सरकारथिंजायनिफ्राय मोनसे गेदेर आपडेट नोंथांमोननो फोसावनानै होदों, आरो बेनि गेजेरजों बैफोर रां हाबै जेंनाखौ सुस्रांनाय जागोन होननानै फोरमायदों। बिदिब्ला माबे खौराङा, बेनि थाखाय मा खालामनांगोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। जुदि नोंथाङा सासे रायजो सरकारा होनाय अरुण'दय आसनि मोनगिरिब्ला एबा नोंथाङाबो अरुण'दय आसनियाव मुं दङब्ला आरो बेनि राङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबाखैब्ला, थामहिनबा सिगांनि माखासे दाननि राङा हाबदोंमोन आरो उननि माखासे दाननि राङा हाबाखैब्ला, अब्ला बे खामानिखौ मावनानै लादो, मानोना दा बैफोर रां हाबै सुबुंफोरनि एबा मोनगिरि बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रायजो सरकारा नाजानाय जादों। नोंथाङाबो अरुण'दय आसनि मुं फारिलाइयाव मुं दङ, नाथाय रायजो सरकारनि पर्टेलाव नायब्ला राङा हाबाखै एबा पेन्डिं जानानै दङब्ला, बिदिब्ला जिंगा नांगौ जेबो गैलिया, मानोना बेनि जेंनाखौ दा सरकारा सुस्रांनानै होनो नाजानाय जादों, आरो बेनि थाखाय मोनफ्रोम जिल्लानि डिसि थामहिनबा जिल्ला बेंगिरि बिथांमोनखौ बिथोन होनाय जादों जे थाबैनो बेनि जेंनाखौ मावफुंनाय जादों। बेनिनो खामानिखौ रायजोनि मोनफ्रोम जिल्लायाव मोनफ्रोम ग्राम पन्चायत एबा पिसिडिसिआव मावफुंनाय जादों। जुदि नोंथाङाबो अरुण'दयनि बेबायदि जेंना दङब्ला, अब्ला जाय सुबुङा नोंथांनि अरुण'दयनि खामानिखौ गिबियाव बानायनानै होदोंमोन, नङाब्ला ओनसोलनि ग्राम पन्चायत नङाब्ला पिसिडिसिसिम थांनानै बेनि खौरांखौ थाबैनो लादो। बेनि अनगाबो नोंथांमोननि ओनसोलनि ओनसोल जौगाखां मावख' एबा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसाव थांनानैबो खौरां लानो हागौ, मानोना गोबां ओनसोलफोराव दा बेनि रिभेरिफिकेसननि खामानिया सोलिगासिनो दङ। बेनि थाखाय मोननैसो फोरमान बिलाइनि गोनांथि जानो हागौ, जेरै बेंक पासबुकनि सिगाङाव थानाय नोंथांनि जे नाम, बे नामखौ नोंथांमोना जेरक्स कपि नोंथांमोना होनो नांगोन। बेजों लोगोसे भटार आइडि, आधार कार्ड बायदि बायदि डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना होफानो नांगोन। जुदि नोंथांनि मुङा अरुण'दय आसनि फारिलाइयाव दङब्ला आरो बेनि राङा हाबमाराखैब्ला, थाबैनो नोंथांमोना बेनि खौरांखौ लादो, आरो बेनि खामानिखौ नोंथांमोना थाबैनो मावफुंनानै लादो।